बाजिनिखौ नायनि होननानै नै आं देखायनोसै फाग्लाफोर। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे बायलाला न'निफ्राय लोगोफोर। आं मोनसे आपडेट लाना फैदों, नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै मा भिडिअ लाना फैदों लोगोफोर। स' लोगोफोर जायफोर नुवाखै नायलांदो, फ्रायानो नुखाबाय नैबे आपडेटखौ। आं फिसा आपडेट लाना फैदों, नोंथांमोना नायलां। जोबोद लाजिथावना आरोना लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन मा आपडेट लानानै फैदों। आरो जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। आरो हाजासे शेयार खालाम, जोबजासिम नायदो, बिनि उनाव कमेन्ट होदो लोगोफोर। स' लोगोफोर नायलांदो, बिदिब्ला आं भिडिअ क्लिपखौ होना होनि। नायनो बिबाय थायो दे नोंसोर, बुस्थु नायनि बाजिनिखौ नायनि होननानै नै आं देखायनोसै फाग्लाफोर। नायलाय आंनिखौ माबायदि देखायनोसै आं, नायनोबा नायदो। नायदो, गोदो नै बिदिमोन आरोना एसे देरफुनाय समाव आंना, ओमफ्राय दा बोरायबाय, बैसो जाबाय, नै बिदि जाहैबाय अंखायखायनो गैला, थख्ल' जाबाय। नै बेबो जग्ल' जथब नै गुस्लायलायबाय दरसेल'सो जोंखोलखो गुस्लायलायबाय। ओमफ्राय बैसो जानाखि बिदि खंखाय जाबाय आरो। गोदोबा नै बिदिमोन, बिदिमोन गोदोबा। नै बैसो जाबा माबायदि मिथिखायो दा, बैसो जाबा माबायदि जायो बुस्थुफ्रा, बेबायदि जायो।